गाइस गासिखौबो दिनै बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। तो दिनै नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट खोथाखौ लानानै दिनैनि बे भिडिअखौ बानायदों। जाय बिथांमोना WhatsApp, YouTube, Facebook बेफोर ससियेल मिडियाफोरजों नांजाबफानानै थायो। बिथांमोना फिन बे खोथाखौ बुंफिननांगौनि गोनांथि गैया होननानै सानो। मानोना जाय बिथांमोना ससियेल मिडियाजों नांथाबनानै थायो बिथांमोना अलरेडि मिथिखाबाय दे जोंनि ससियेल मिडियायाव दायो मा जागासिनो दङ। दा बे खोथाखौ लानानै आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। दा जाय बिथाङा दिनै भाइरेल जादों बयबो मिथिखागौ दे जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा फावखुंग्रि होननानै। दा दिनै बिथाङा मा जादों मा जायाखै बा गावनि बयफ्रेन्डजों माबा मोनसे सोमोन्दो दं नामा माबा मोनसे रिलेशनशिप दं नामा जों बेखौ जेबो मिथिया आरो जों बेनि सोमोन्दै जों रायलायनो सानाखै। मानोना बेफोर गासिबो बिथांमोननि पार्सनेल खोथा। दा मेन खोथाया मा आं बेफोर खोथाखौ लानानै मोनसे खोथाखौ बुंनो सानदों। दा गिबियावनो आं मोनसे खोथाखौ बुंनि दसे समनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायल' गोसो थोयोब्ला मोजां मोनोब्ला नोंहा सानसेब्लाबो खैफोद जानो हागौ। बेखौ अरायबो गोसोआव लाखि। दा नोंथांमोनानो नुबाय दिनै मा जादों मा जायाखै नङा होमब्ला दिनै बेसेबा गिदिर खैफोदाव गोलैदों। जाय बिथाङा दिनै बेफोरबायदि खालामजादों बिथाङासो मिथिसिगौ दिनै मा जादों मा अबस्थायाव दङ नङा होमब्ला। दा दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनायनि सिगांनो खायसे खोथाफोरखौ सानग्रोनाया मोजां। इयुननि खोथाफोरखौ सानग्रोनाया मोजां होननानै आं सानो। मानोना दिनैनि समाजाव सोरबादि मानसिया माबायदि रावबो हमस' हाया। बेनिखायनो जेब्लायबो गावबा गावनि देहा गावबा गावनि सोलेरखौ अराय जोथोन लाखिनाया गावबा गावनि बिबानसो गुबुननि नङा। दा जोबथियाव मोनसेल' खोथा बुंनो सानदों। दिनै नों सोरखौबा मोजां मोनदोंमोन सोरबा सिख्लाखौ गोसो थोदोंथो सोरबा सेंग्राखौ गोसो थोदोंथो जों सोरबा सेंग्रा सोरबा सिख्लाजों माबा जायगायाव बायदिसिना खालामलायदों नोंसोरनि खोथा। खिन्थु मेन खोथाया मा जों बेफोर जाथायनिफ्राय भिडिअ केमेरा बायदिनिफ्राय नोंथांमोना अरायबो जानगाराव थानो थाखाय खावलायो। ना दिनै सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लानि फारसे लुबैनाय थाखाय सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्रानि फारसे लुबैनाय थाखाय बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। आरो बेनि गेजेरावनो नोङो मोनसे मेइन गोसो होनांगौ खोथाया मा नों जेब्लाबो मबाइल नोंनि केमेरा मबाइलनि केमेरा बायदिसिना केमेरानिफ्राय नोंथांमोना अरायबो जानगाराव थानाया मोजां। मानोना दिनै ससियेल मिडिया गेजेरजों माब्ला मा जालाङो रावबो हमनो हाया। दिनै नोंथाङा दिनै नोंनि बायदिसिना नेकेड भिडिअ नेकेड फट'सफ्रा नोंनि मबाइलावल' दङ होननानै दा सान। दिनै नोंनि मबाइलाव सिकिउरिटि दङब्लाबो नोंथाङा बेखौ नोंनि मबाइलावल' थागोन होननानै अरायबो थागोन होननानै नोंथाङा जेब्लाबो दा सान। नोंथांनि बे भिडिअआ सोरबा सोरनिबा गेजेराव माब्ला मा शेयार जालाङो नोंथाङा गमान मोननाय नङा। बेनिखायनो नोंथाङा अराय नोंथांनि जि पार्सनेल मेटार्स बे मेटार्सफोरखौ लानानै बा नोंनि सोरबा सेंग्राजों सोरबा सिख्लाजों माबा मोनसे गेलेलायनायखौ नोंनि बे भिडिअ फट' केमेरा बायदिखौ लानानै नोंथाङा खेला खालामनाङा। माब्ला मा भाइरेल जालाङो रावबो हमनो हाया। बेनिखायनो आं जोबथियाव बेखौनो खावलायबाय रावबो जाहाथे सोरबा मोजां मोनलायो मा मोनलाय गोसो थोलायबा थोलाय खिन्थु मेइन खोथाया मा केमेरा मबाइल बायदिसिना केमेरानिफ्राय नोंथांमोना जेब्लाबो जानगाराव थानो थाखाय नाजा। आं बेखौनो बुंबाय। दिनै बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना बिथांमोना दिनै फेसबुकफोराव भाइरेल खालामगासिनो नङा होमब्ला अन्नानै बेफोरखौ अन्नानै स्टप खालामबा मोजां जागोन होननानै आं सानो। मानोना दिनै हमस' हाया मानसिनि जिउआ मा जालाङो नङा होमब्ला। जाय बिथाङा दिनै भाइरेल जादों बिथाङा दिनै सासे सिख्ला मानसि नङा होमब्ला माब्ला मा जालाङो रावबो हमस' हाया। बेनिखायनो जाहाथे सासे मानसि हिसाबै मानसिनि नोजोराव नायनानै नोंथांमोना जाहाथे बिथांखौबो बांद्राय जानला मानला शेयार खालामनाङा माइन्डफोरा डाइभार्ट जालाङो बेखौनो आं खावलायबाय। आरो मेइन खोथाया मा जोङो माला मा जायो रावबो हमस' हाया नङा मालाबा नोंनि जिउआवबो जानो हागौ आंनि जिउआवबो जानो हागौ बेखौ रावबो हमस' हाया। बेनिखायनो जाहाथे बेफोरखौ बयबो गावबा गाव सानलायनानै बा बुजिलायनानै जाहाथे बेफोरखौ एसे धैर्य हमो। स' बेखौनो खावलायबाय। स' बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय थेंक इउ।